माइ बारियाव माइ नायफैदों लोगोफोर जोंहानि माइ बियो आं दिनैहाय नोंसिनो माइखौ नैबेखौसो देखायनो थांगासिनो दं जोसाखौसो देखायनो थांगासिनो देग्लाय बिराद दुखुनांथाव अबेबा ना बिदि रानदों नै बिराद दुखुनांथाव खस्थ' नैबे बाहागा मिस्टार नर्थ इस्ट गायनायमोन ओमफ्राय बै गेजेरा आं गायनाय जा साइज जादों नुबाय मिस्टार नर्थ इस्टना नै आइया ओमफ्राय मिस्टार बड'लेण्ड गायदों बै जिंथिं हाय मोजाङानो जादों गायनानै ओरैबादि सिबाया फार्स्ट गायफैदों जोंनावहाय ओमफ्राय गायनानै जा मोजां मोननानै माने गायबाय थानो लुबैलायदोंमोननो नै बियो मा होनोमोनलाय बिहामजोमोन गायनाय बिराद जाखादों नै थुब्रा साइसाव बिहामजोफ्रा लोखि गोनाङानो जामारसिगोन नैबे जोसा गोसोम बिराद मोजां जादों नै जोसा गोसोम ओमफ्राय नैबे बिहामजोमोन गायनाय बिराद बरिया जादों थुब्रा ओमफ्राय नैबेनो मिस्टार नर्थ इस्ट गायनाया नै सिबाया आखाइया ओमफ्राय नैबे जरायाव सासे गामिनि नैबे आं गायनाय ओमफ्राय नैबाव फिसाला गायनायमोन ओमफ्राय बिहामजोफोर गायनायमोन गाबोननिफ्रायनो हानोसै माइखौ जोंहा सुरु गाबोननिफ्राय माइ हागोन ना बै सेर दाउस्रिफ्रा बिराद मोजां मेथाइ खनो ओरैबादि मेथाइ खनो ना वाव बरिया मेथाइ खनखायो जै मोनाबाथाय जायगा सोलायोनो दाउसेनफोरा जायगा सोलायनानै बिराद मोजां गाबो आरोखि जोंहानियाव आगोलहाय दै फैयोमोन बे दुब्लियाव दा दैबो फैला ओमफ्राय दुखुनांथाव मिन्थिया मारै दैया फैला बिनिफ्रायनो माइफ्रा बांद्राय मोजां जाला आरोना नङाबालाय बिराद मोजां जायो सोरनोबा जोलै नांगौबा जोसा गोसोमनिखौनो हरनो हागोन जोसा गोसोम बिराद मोदोमो बिराद गोजान मोदोमो ओमफ्राय बैनो जोंहानि बागाना बैनो जोंहानि न'आ जोंहा इनायनो गरिब अयथासार गरिब आरो जोंहा माइखौबो नाजादोंमोन गाबोननिफ्राय हानो होननानै ओमफ्राय दा आहाबो फिसा खामानि दं नालाय माइखौनो हानोनो सोलाबला खिन्थु ओरैबादि मोजां मोनो आं माइ हानो नोंथांमोना जुदि फोथायाबा मोनसे इउटुब आंनाव फार्स्टआवहाय माइ हानायनि दङ इउटुबावनो हगारदां बेयाव नुगोन माइ हानायखौ आं माइ हानो बिराद मोजां मोनो गुमा गयं मोनो गुमा गोथाव मोनो माइ हानो बेलाय बरियानो बिराद मोजां मोनखायो आं माइ हानो बेलाय माथो जोंहानि माइ गामिनिसो जोङो टाउननि नङा मोनजेननाय माइरं जानो नेनाया हालां ओरैबादि गोथाव मोनखायो फुंनि ओंखाम जानायाव मोनजेननाय माइरङा फुङावहाय संख्रि एसे होस्रोनानैल' संदो नाफाम दुन्दिया बाथोन जादो लुबैलायखायोदां खोनासंनानैनो अके जोंहानि बारि फै जोंनाव जोसा ओंखामजों ओंखाम जानो दाउबो दंखायो जोंहा दाउआ बिफाङावसो थायो बै थाइजौ बिफाङाव थायो जोंहानि दाउआ खोन्थानाय जाबाय ओरैबादि जै दाउखौ गावबायना एखेबारे बारिखौनो बारबोजोबो बिरनाया ओमफ्राय बारबोजोबनानै मोननोनो नागिरा दाउआलाय बिराद दङ अबेबा दैदों अबेबा गदों अबेबा ओंखारदों अबेबा दाउला खासि अबेबा दाउला गोजा दिखुरा वाव जोंनाव मा जोबदों खिन्थु अब्लाबो जोंहा फैसानि बिराद गलाम अखाफोर
आं बारियावसो दङ दाबो लोगोफोर बाय लेवार बागोन नङाबा बेयाव बिराद लेवार बायो अके बाय